देग्लाय जोङो गासै सा 63 बिजाथि मेट्रिक आनजादाव जहोदोंमोन। दा बेनिनो फार्स्ट डिभिजनाव गासै सा 47 पास जादों आरो बेनि गेजेराव सा 8 स्टार मोनदों आरो सा 13 सेकेन्ड डिभिजन आरो बेनिनो सा 7 फरायसाया बड' आयदायाव 100आव 100 मोननो थाखाय 100आव 100 मोनदों आरो जेनेबा दा बिथांमोना जाहैबाय जेनेबा जोंनि फरायसालिनिनो धरित्रि बर', अनसुलि बर', महिनी बर', बारस्रि बर', अपर्ना नार्जारि, दीपशिखा स्वर्गियारि आरो जनि बसुमतारि। बिथांमोना सा 7आ 100आव 100 मोननो हादों बड' आयदायाव। रिजाल्टखौ लानानैथ' जोङो जाबायदियै फरायसानि न' हम भिजिट खालामनानै बिमा बिफा थामहिनबा बिगोमा आरो फरायसाफोरखौ लोगो हमनानै जाबायदियै जोङो खावलायदोंमोन जे मारै फरायनांगौ मारै फरायनांगौ गासैबो बिथिङाव जोङो सुबुरुन होबोदोंमोन। बे सुबुरुन होबोनाय मथे फरायनानै बेखिनिखौ लाखिनो हादों। नाथाय जोंनि मथेब्ला आरो नांबावगौमोन जेनेबा दा जोङोथ' बहुद हास्थायो नाथाय फरायसाफोरासो फरायो नालाय गतिके न'आव बेसेबां जे फरायनानै बेखिनिखौ लाखिनो हादों बेखौ जों मिथिस'ला। थेवबो जोंनि मथे आरो माने डिस्टिंसनाव माने थांबावनायबा हामगौमोन आरो जेनेबा बेखौ जों हास्थायो। जोंनि फरायसालियाथ' दिनैसिम 6-7 बोसोर 100% थांबाय दोङोमोन। नाथाय देग्लाय फरायसाफोरा बांगासिनो दोङोथ' बांगासिनो थानायाव गोबां फरायसाफोरनि गेजेराव गासैखौबो 100% थांहोजोबनो एसे उसुबिदा जायो। थेवब्लाबो जोङो 3 फरायसाखौ जोङो पास जाखानाय नङा होनना सानदोंमोन। थेवबो गासैबो थांनानै परिखाखौ होनानैनो थाहैथोंसै होननानै जों गासैखौबो एपियार जाजोबनो होबाय नालाय फर्म फिलआप खालामजोबनो होबाय नालाय खिन्थु 3 फरायसाया फेल गोलैनो गोनां जादों। मानो होनबा बे फरायसाफोरा सिगांनि रिपिटार्सनि फरायसामोन आरो जेनेबा रिपिटार्स माने सिगां बोसोरनि थालांनाय आरो थाद'नाय गथ' आरो खायसेया मुवाबा शिलंआव बायदिसिना खामानि मावहैदोंमोन। थेवबो जोङो लिंहरनानैब्लाबो आनजाद होनो होदोंमोन। नाथाय मोजाङै गोसो होसारनानै फरायैनि थाखाय फेल गोलैदों होनना सानना लायो आरो जोंहा मोनसे मिसन दङ जे जोङो नो फेल नो थार्डखौ जोङो नारा नाथा नाजानानैब्लाबो जोङो जाफुंसार होनो हाबाय। नो फेल नो थार्ड फार्स्ट एन्ड सेकेन्ड डिभिजनाव बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय। नाथाय जोङो बेखौ थारमाने ओरैबायदि मिसन लादो जाहाथे जोङो गासैखौबो 100%यै फार्स्ट डिभिजनाव थांहोनो हायो। बेखौ जोङो फैगोन बोसोरनि थाखाय जों नारा नाथा नाजादों आरो जेनेबा फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरखौबो फोरोंबाय दोङो बुजायबाय दोङो आरो जोंबो नारा नाथा नाजानि। मानो होनबा आङो थोजासे जखानि जिहेथु फोरोंगुरु मोनबाय नालाय बेनिखायनो देग्लाय क्लास 10खौ आङो गासै सा 87 फरायसा दङ क्लास 10आव। बेखौ आङो मोननै सेक्सन खालामनानै क्लास खालामदों देग्लाय ए सेक्सन आरो बि सेक्सन खम फरायसा लानानै। मानो होनब्ला जोङो फैगोन बोसोराव हाया बे उननि बाथ्रासै जोङो गासैखौबो 100%यै फार्स्ट डिभिजनाव पास खालामजोबहोनो थाखाय जों नारा नाथा नाजादों।